खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं जे नोंथांमोननि गेजेराव मोनसे नखरनि घटना बिसिजों फिसायजोनि घटना आङो लानानै फैदों ब्रादारा आंनो फोरमायहरदों माखासे घटनाफोरखौ ओमफ्राय बिथाङा माने हायोब्ला भिडिअ बानायनानै एसेबाबो फोरमायनानै हो बेफोरबायदि भुगिनाङा बे बाथ्राखौ फोरमायनायखाय आङो मोनसे नखरनि बाथ्राखौ आङो बुंनो लाबाय बाथ्राया बेनो नोंजों हाबा जानानै पाब जाबाय नोंजों हाबा जानानै पाब जाबाय नोंखौ हाबा लानानै आहा बिराद गिदिर पाब नांबाय साव नांबाय दिनै नोंजों हाबा जानानै आहा सब समय खालि आंखाल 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 ना गाननो जोमनो मोनो ना गुबुनफोर बायदि माने मा फुजा मेला बेरायनो मोनो ना गुबुनफोर बायदि पिकनिक जानो मोनो टाउन सहराव थांनो मोनो ना हाथाय बाजार जानो मोनो ना मालायफोर बायदि मेकआपजों फुननानै माने बेरायनो मोनो ओरैबायदि मोनसे सानफ्रामबो आंखाल आंखाल फैसा थाखानि आंखाल जेनिबो आंखाल आं बिराद गिदिर माने हाखराव भुगिनांबाय जों हाबा जानानै सासे नखरनि जोआ एबा सासे ब्रादारनि हिनजावा बे ब्रादारखौ बेबायदि बाथ्रा बुंबाय थायो जाहैबाय माने बिथाङा नेमाटिब्ला बिथाङा नायनानै हाबा जादोंमोन नाथाय आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों दिनै नायनानै हाबा जानायानो जा बा गोसो होनानै हाबा जानायानो जा बेवहाय खुनु मोनसे माबा फैया खिन्थु मेन बाथ्राया नैबेसो जे नायनानै हाबा जाबाबो माने गोसो थोनानै हाबा जाबाबो नोंथ' ओरैनो नायनानै हाबा लायाखैना जेनेबा नों मोजां मोनलायनानै सानैजों फसायलायनानै हाबा जायनि सिगांथ' नों मोनथिखादों नोंखौ जुदि थगायनानै लाबोदोंबा बेलेग खोथा जेनेबा सेंग्राया मा मावो नङा होमबा बेखौथ' खिथाखाथारनाय प्राइभेट मास्टार बा प्राइभेट मास्टार बा ग्रेजुएसन ओरैनो बेखार दङ खामानि जेबो मोनथ'वाखै न'आव हा हु दंखायो बेफोरबायदि आरोना सोङोना हाबा नायनायनि समाव बा गोसो थोलायनायाथ' नों सोंलायलायाना नोंसोर सानैजों मेगन खेबलायलायबाय फसायलायबाय हाबा जाबाय गोदै गोदै रायलायनानै दा बे खोथाखौ दिनै नों मानो बेफोरबायदि बुंदों नों बिनानावा मानो बेफोर बाथ्राखौ बुंखो ना नों माबे नोंबो गुबुनफोरनि रिल बानायनाय मालायफ्रा फेसबुकआव बे रिल बानायै बानायै हगारनायखौ नुनानै नोंबो बोदोर जादों नामा नोंखौ बानायनो गोसो जादों नामा ना माब्रै दिनै नोंनि आखायाव थाइसेबो फैसा गैयिनि थाखाय नों बिराद बोराबोनो फिसायखौ गाज्रि गाज्रि बुङोनो दिनै नोंनि फिसाया आंनो फोरमायनाय बायदिब्ला बियो बिथोरै बोथोरै हारसिङै गाबखोमायो बिनि खुगाजों गोरबोजों गेवा नोंनि बेफोरबायदि आखुखौ नुनानै नोंनि बेफोरबायदि अख्रा नोंनि अहंखार बेबायदि आखुखौ नुनानै नोंनि फिसाया दुखु जायो नाथाय नोङो दिनै बुजिनांगौ दंना गैया नों दिनै जेनेबा सानै गथ'नि बिमा जाबाय नोङो दिनै नोंनि फिसाया खस्थ' मस्थ'यैब्लाबो नों फिसाफोरखौ प्राइभेट स्कुलाव हगारदों हो प्राइभेट स्कुलाव हगारनायावनो बेसेबां थाखा थाङो नों मिन्थिखागौ आरो नोंनि फिसाया मा खामायो मा मावो नों बेखौ डिटेलि मिन्थिजोबखागौ अब्ला दिनै नों मानि थाखाय नोंनि फिसायजों हाबा जानानै नोंहा जुदि लस जाबाय होनना बुंदों नोंहा मा लस जाखो मा दैनिक बेलासियाव दखान जानो मोनैया नोंनि थाखाय लस जाबाय दैनिक माने सप्ताहिक बाजाराव थांनो मोनैया नोंनि थाखाय लस जाबाय मालायफोरबायदि बेफोरबायदि रिल बानायनो मोनैया नोंनि थाखाय लस जाबाय ना मानि थाखाय मानसिनाव फैसाया दानो दं दानो गैया ओंखायनो बुङो मानसिफ्रा आखाइनि मैला होननानै हाथेर मैला होननानै बुङो जे मानसिफ्रा आंनावबोथ' मालाबा फैसा जिर' जायो मालाबा आंबो आंनि हिनजावनो फैसाखौनो होनो हाया जायो नंगौ नामा कि हिनजावफ्रा थाखा फैसा गैया मालाबा बिराद ओरैबायदि माबायो नामा ओमफ्राय मालायफोरखौ मोजां नुहुरो मालायनि बुंनायखौ मोजां नुयो मालायनि न'खरखौ मोजां नुयो नाथाय बिनि सिङावथ' नों हाबनानै नायाखैना बिस्रा न'खराव मा गन्जना जानानै दं बयनिबो न'खराव प्रब्लेमा दङ थाखायै फैसायै मावनानै दांनायजों दा नोंनि फिसाया मा खामानि मावो बेखौथ' नों मिन्थिनानै गोदो हाबा जाखादों अब्ला नों दिनै मानि थाखाय फिसायखौ दुसिखो दाया नोंनावबो दंना नोंहा जुदि आजां गाजां थाखा लुबैदोंब्ला नों मानोथो दाउ अमा फिसियाखै दाउ फिसिदो एसे एनै बोरमाफोर लादो बोरमा खास्लायनो खस्थ' खालामदो बावबो नोङो सान्दुङाव जुदि थांनो बायोब्ला अमा आदार होदो अमा फिसिदो अमा आदारबो होनो जुदि माबायोब्ला बायोब्ला फैसाया माजों फैगोन गंसे न'खरखौ फोथांनांगौआ फिसायनि दायथ' नामा
होमबाथ' नों गुबुनजों खारनो थाखायसो नों बेफोरबायदि माबा खालामदों बेफोरबायदि गन्जना खालामदों होमबाथ' नों गुबुनजों लाइन लाखांबाय नोंनि हौवाखौ गारनानै नों गुबुनजों सिं सिं लाइन लागासिनो दङ जायनि खोलाव दिनै नों फिसा फिसा गेलेग्रा नांलायनानै मालाबा ब्लड खारनायनि पलिसिया लानो नागिरदों नोंहा नोंनि फिसायजों हाबा जानो नोंहा मानि थाखाय पाप जाखो जेनेबा माखौ नों जेनेबा सोरनि खोथा लाखो ना नोंनि न' साखाथि फाखाथि न' खाथिनि बिहामजोफोरजों ओजों थांदाव फैदाव बाथ्रा रायलायनानै बिसिनि देलायनाय बिसिनि मेकआप फुननायखौ नुनानै नोंबो लुबैबाय बिसिनि बायदि खानाय स्ट्रेट बोनो नोंबो लुबैबाय बिसिनि बायदि नों मेगन मुसुगुर बोनो माने फुनो लुबैबाय नोङो माने नोंखौबो दांगोमा नायनांगौ नोङो जुदि नोंखौ दांगोमा नायाबा नों बेसेबां फरायनाय आरो नोंनि सायाव नों बेसेबां सांग्रां नोंनि गाननाय नोंनि जानाय नोंनि देलाय नोंनि फिसायखौ नों जोथोन लानायाव नोंनि गथ' गथायखौ फोरोंनायाव जोथोन लानायाव नोंनि न'खरनि सुबुंफोरजों गोरोबनानै थानायावहाय नों बेसेबां सांग्रां नों गावखौ मानो नाया हसिया फिसायखौ मानो दुखु होबाय थानो दाबायदियाव जुदि नोंनि फिसाया नोंनि बेफोरबायदि होनजाबाय थानायाव जुदि मालाबा हारसिङै दिन्दां थैयोब्ला बेनि दाया सोरनि जागोन मानो बुजियाखै नों अब्ला बुजिनो नाजा फिसायखौ दुखु होबाय थानो नाङा आरो नोंनि फिसाया आंनो फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा फोरमायदों जे बियो नोंखौ रायब्लाबो गुबुनफोरनि सिगाङाव रायानो मालाबाबो बिमा बिफा खोनानाय मालाबाबो राया होनदों बियो नोंखौ बयबो उन्दुस्रिलांनायावसो नोंखौ रायखोमायो होननानै बुंदों अब्ला नों बेनिफ्रायनो बुजिनो हानांगौखि नोंनि फिसाया नोंनि सायाव बेसेबां सांग्रां आरो न'खरनि प्रेस्टिजनि सायाव बा न'खरनि मान सन्मानखौ लानानै बियो बेसेबां सांग्रां जायनि खोलाव बे दाय नुबाबो नोंखौ राया गुबुननि सिगाङाव बेफोरबायदि फिसाय मोनदों जथेस्थ' गोजोन माबायदि नांगौ होननानै मालायखौ नुनानै दा गोजाव मालायाबो बिदिनोखा सिङाव हाजारखि बिल्डिं गोनाङानो जाथों क्ररपति गोनाङानो जाथों BMW गारि गोनाङानो जाथों बयनिबो न'खराव जेंनाया थायो नोङो दिनै संसार जानो होननानै नों बेजोंनो नायलायनानै हाबा जाबाय नों दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ नों बुजियाबालानो जुदि फिसायखौ नोंनि आखायाव मालाबा थाइसे फैसा गैयाबानो माबा जायोब्लाबो जानांगौ बोराबलाबायोबा मा जानांगौ खुद्रिलाबायोबा मा जानांगौ हारसिङै खुद्रिलाबायना गारथांला गारसिलि खालामबा मा जानांगौ नोंनि फिसायाथ' दङबा होखायोना गैयाबा बाहामोनानै होनो ना गुबुननिफ्राय रिन बुरलाबनानै नोंनो होनांगौ आरो ना रिन बुरलाब नोंनो होनांगौ बुजिनो नाजा रायजो जानाया गोरलै नङा आरो नोंबो खामाय फिसायखौल' लामा दानाय हिनजावफोरनि खामानिया मा नोंखौ लेबार मावनो थिनाखै नों न'आवनो दाउ फिसि अमाफोर फिसि बोरमाफोर फिसि बुं नोङो नोंनि फिसायखौ नै बोराय बा नै बाबु फिफा बा नों मा रावजों गाबज्रि आंनो बोरमा बायनो मासे हरदोहाय नङाबा आं उमुखनि बोरमाखौ आदि लानोसै अमा आदि लानोसै बा आं दाउ मानैसो बायनोसै नोंबो हारसिं हाख'वा जाबाय बेजों एसे एनै फिसाफोरनि फोरोंनायावहाय माबा मोनथोंसै नों बुंनानै फैसा बिनो हायोना मा फिसाय खामायनायखौल' आखाइ आजावबाय थानाय माब्ला मोनो होननानै बिदिबाथ' जायाना नोंनि फिसाया मा मावो नों मिथिखागौना नोंनि फिसाया मासाव नोंनो 8-9 हाजारल' फैसा मोननानै माथो थोनो गुबुनफोरबायदि बोरै देलायनो हानो नोंलाय गुबुनफोरबायदि बोरै मेकआप फुनफबना हानो नोंलाय गुबुनफोरबायदि बोरै स्ट्रेट खानाय होजानो हानो नोंलाय मा हाथाय खेबसे मोनजायाबानो बोराबलाय मानाय मानो जानो बिदि न'खरा नोंनिनो न'खरखौ गोजोनै लाखिनांगौआ नोंनि दायथ' न'खरनि थैनाय आरो थांनाय नोंनि सायावनो खिन्थु हौवाया सोरांबानो बायजोआव ओंखारो खिन्थु न'खराव सोर दं नों दं न'खरखौ नोङो दाउ अमा जोथोन लानांगौनि दायथ' न'खराव फुजा फाथाल होनांगौनि दायथ'आ नोंनि दायथ' माइरं जोबदों दालि जोबदों थाव संख्रि बानलु जोबदों मा गैया बबेजों हाग्रा दुलांदों इसिङा हाग्रा दुलांदों ना अखङा हाग्रा दुलांदों बेनि दायथ'आ सोरनि नोंनि दायथ' मानोना नों न'आव थायो सोरांबानो न'जों गेलेयो गथिखे नों मोनथिजोबो स' बिनिखाय नोङो फिसायफोरखौ नांगौ समाव बुंनांगौ जे बिदि बिदि गैया बिफा मा लाबो नाथाय नोंखौ बिदि खुद्रिनो नङा खुद्रिनो थिनाखै गारजावलाबायनो थिनाखै राखां बुंनो थाखाय थिनाखै बे नोंनि आखु नङा मोजाङै सोलों गुबुननिखौबो फल' खालाम गुबुननि मोजां आखुखौ फल' खालाम गुबुननि मोजां बेबहारखौ फल' खालाम गाज्रि आखुखौ फल' दा खालाम न'खरखौ सिलिंखार खालामनाय जायोब्ला दायथ'आ नोंनि जागोन आरो बायसान्स नोंनि फिसाया जुदि थैयोब्ला हारसिङै गोदोनायाव दौलेंलायनानै दायनिगिरिया नों जागोन आं दिनै बुंखाबाय भिडिअनि गेजेरजोंहाय नों जुदि नों भिडिअखौ नायसनदोंब्ला बुजिनो नाजादो मानोना थाखा फैसानि प्रब्लेमा बयनावबो फैयो
हाजार साख्रि आवलानो जाथोंना मासाव लाख खामायग्रा जाथोंना मानसिनाव थाखा फैसानि प्रब्लेमा जोबनो थाङा ओंखायनो बुजिनो नाजा आजां गाजां थाखा फैबाबो थाखानि लब जायो थाखा गैयाबाबो थाखानि एसेल' रां खामायग्राया एसेल' खरसा बांद्राय रां खामायग्राया बांद्राय खरसा बेबायदि जायो बुरजा खामायोबा बुरजा गलाङो एसेल' खामायोबा एसेल' गलाङो स' बेनि सायाव जों बुजिनांगौ गोरलै नङा संसार जानाया ओंखायनो आं खावलायगोन बिनानावमोन बेफोरबायदि दावराव दावसि जाना न'खरनि थांनाय थैनायनि सायावनो गतिके मोजाङै बुजिनानै संसारखौ बिसि फिसाय बिमा बिफा बेवाय बिबाजै बिबोनां गासैबो मिलायलायनानै गावनि गथ'निखौ बोरै दानो मानसि दानो हागोन बेखौ माने फकास होनानै संसारखौ जानो नाजा प्लिज